दे ini sambil baik mau guys ini bertemu sama mereka hari sampai malah kan cerita bela itu tosan nih dos tahan nih bang nunggu tosan nih apa tosan lah badam apa tosan aja menciau oh ada menciau lah badam kok meni lading lagi bah badam lah rode jabai deh gitu ah जोंना रुमा मेथाइ बायसिगोन हेलौ गाइस नोंथांमोनखौ दिनै आंनि इउटिउब चेनेलाव बरायबाय स' गाइस नै दा जोङो अबाव थांनो नागिरदोंमोनलाय बुन्दु दखानाव मानि थाखाय थांगोन नायलांदो मेथाइ जानो एसे नोरै लावगा बसा रमल बिथाङा बेखौथ' सिनायखाबाय होननाय जाबाय ना बुन्दु दखानाव थांसै जोङो मा मा जाहैगोन नायलांदोल' जोंना बिदिनोसै आरो दखानाबो ओरै थाबायना थांबानो मोनहैयो गामि माथो बुंनो आरो खासिबारि गामिनि बियो बे लामाजों नै बेजों फैदों आरोना नै ओरैबायदि गोजानजों होबोदों आरोना गाइस नोंथांमोना दिनै नायलांदो आरोना लोगोफोर ना ब्र' बुन्दु शेयार खालामनांगौ साबसक्राइब थांगासिनो दा दखाना ओरै जरजों ओरै गिदिंना ओरै हाबबानो मोनबाय आरो दखानाव मेथाइ जाहैनो नागिरदों आरोना नै बिथाङाबो ब्लगार जानो सानबाय इउटुबार बेखौबो एसे सोलोंदों आंनिफ्राय इउटुबाव नायनानै दा नोंथांमोना एसे लाइक साबसक्राइब शेयार खालामना होदो ना बुन्दु जों दा मेथाइ जाहैनो नागिरदों दखानाव गाइस खानाया बिराद असाय सिना हरदों गाइस आंनिखौ क'क्राझारियाव नाफिद बोरायनाव बेनाव सिनफेरथारा आङो गाज्रि सिनना हरदों सिनखोजोबदों ओमफ्राय ओंखायनो थफि मोनदों गरमबाबो ओरैबायदि हमगासिनो आङो मा बुंबावनो आरोना ना बुन्दु नै र' थाबायग्रोदो नोंसोरो थाबायग्रोदो आंनि भिडिअखौ नायगासिनो नै बिथाङा थ' गाइस दा जों दखानाव थांगासिनो आरोना बन्द' खालामदोब्रा आसोल बुन्दु ना मा नायबाय थाखो दा नै ओरै बेजों मोनफैबाय थिनालि ओरै थांबानो मोनबाय दखानखौ मा जागोन दंलाय जोङो साना मटर औ बिदिनोसै आरो औ बिदिनोसै आरो ओमफ्राय दै गोथारलै बिदिनोसै आरो अके गोबावनि उनाव दिनै ब्लग लाबोदों गाइस बेसेबा गोबाव जाबायमोन आरोना एसे साबसक्राइब शेयार खालामना होदो लोगोफोरनो गोसो गोथारै बोसोर गोदाननि होननायसो जाबाय दा नै औ हलिदे बावसोना हलिदेया मालाथाय मंगलबार दिनै समबार हलि गेलेगोन होननायसो जाबाय दखानाव थांसैब्रा ओरै दा दखानाव गाइस नायलांदो दा दसे थानानै मोनफिनगोन जों दखानाव सहैबा गाइस फाइनालि गाइस दा दखानखौ मोनफैबाय नैबेनो ओइलाय गाइस नैबेनो आरोना दखाना नै लोगोफोर मानसिफोर दं दा दखानाव बिराद मानसि दङ ना बुन्दु बिराद मानसि दं दा दखानाव माखौ साबायगोन नोंलाय बेनि थाखायनो दा थांथ'वा एसे बायदिसिना लानो थाखाय दखानाव थांथ'वा दायो मोनफैनायाथ' मोनफैयोमोन दानो थाङालै बिसोर दानो थाङाना ने मा जायो हैनै नै माथो जाथिया बै गथ'आ आसोलसो माथो ओइ आसोला मा लांफैखोरायलाय आसोला नै बिराद मानसि अबाव थांनो आसोला नै आसोला दिनैसो आंनि ब्लगाव नुजालायबाय नै बिथाङा दखान फैदोंमोन जोङो दखान फैदोंमोनलै दखाननि एसे गावना खानाया लावबाय नालाय आंनिखौ बोखारनो थिनबाय थादों टपिकखौ गावना लावगबायथ' साला गावना लावबायथ' ना मा लांफैदों नोङो दखानाव हारसिं माथो थांथारला खबर लाथारा माथो आंखौ दाना एबार गारि बानायबा नायदो गारिखौ बानायथ'वाखैलै आंबो होलांबाय थानोसै ना केटिएमआ नों बायनो होननाया बायाखै दाबो लादोलै नोंबो ना लादो एबार ना लाबाथाय जाबाय माथो बुंनो आरो
Yo. Guys, dखानाव थांसैथ' जालालै बिदिजों थांसै. So guys, दखान मोनफैबाय दायो नै आसोलफ्रा मेथाइ लासिनो आरोना. जिरायग्रा दङ ओरै. बायदि आसोल साल दे. जोंना रमल ब्र'आ मेथाइ बायसिगोन. दे ini sambil baik bagus ini bertawar sama kita kali Sampai malah kan cerita. bela itu terus ani Dos tahan nih bang. ini terus ani apa terus lah barang apa terus lagi menciau Iya. oh ane menciau lagi barang kok meni ladin lagi ba Barang lawan. rode jabai deh gitu ba. Finally guys, दा जोङो दखाननिफ्राय मेथाइ आरि लानानै फैबाय आरोना. ना बुन्दु मेथाइ लाबाय दा? बेयावबो मेथाइसो लादों दै मेथाइसो नैबो लादों मेथाइ. ओमफ्राय आंबो लादों नै माबानि 10 रुपियानिल' आरोना guys. माखौ मिनिबाय थाखो नोंनो? बड'लेण्डनि सेंग्राफोरा नै दा जों अबाव थांगोन? हौवासाइना मायाव थांगोन जोङो दा बन्दु? मा जायगायाव थांगोन? माबा भैरबकुन्द'. भैरबकुन्द'. नै दैया नै. स' गाइस बांद्राय लाबाय थाला दा मोनहैबाय डाइरेक्ट खोन्थाखानोसै आरोना सान्दुं गोसाथार दा गरम खस्थ' मोनो ब्लगारा एसे इउटुबा माने नोंसोरबो गोलावबाथाय नायनो बायोना ओंखायनो नर्माल बनायबाय ओमफ्राय दा नै बिसोर बिराद फाल्थु आरोना आंनि ब्लगाव बिराद डिस्टार्ब खालामो ओमफ्राय आं दा बिराद जानला मानला मानसिखौ ब्लगाव हगारबाबो बिराद जाम्बा जायो लाइक मोना ओमफ्राय कमेन्ट गाज्रि हरो ओंखायनो आं बांद्राय लाला इसोरखौ दोनथ'बाय आरोना एसेनोसै आरो दा नुफिनगोन आरोना जानायखौ मेथाइ जानायखौ. फाइनालि गाइस नै जों दायो जोंनि आदायाव मोनफैबाय मेथाइ जाग्रा आदायाव नै ओरै जालागासिनो मेथाइफोर जादों आरोना इसोरो सानैया ओमफ्राय आंबो एसे जानोसै बेयावनो नै ओरैबायदि नै जों फैदोंमोन ना दखाननिफ्राय मटर गोरान जानोसै मटर गोरानखौ जागोन थाइबानि जानानै इन्जय न'आव थांफिनसै बे भिडिअखौ आपल'ड होनोसै ना नङा इन्जय गाइस. माने इसोर दा बादाम जादों आरोना नै गरनै जाबावनि आरोना आङो जेबो जायाखै लोङाखै बादाम मेथाइ जादों ना मेथाइ जादों होनदां गाइस. दिनैनि भिडिअआ गाइस बेनोमोन. अन्नानै साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय. बाय बाय गाइस.